गाइस एसे जों बेरायना फैनोसै आरोना जेला फाखासे माने बेरायनो मोनथाराखैमोन नालाय एसे बेरायना फैनोसै मार्केटावबो ओरैनो थाबायना थांनोसै एसे बिथांमोना एसे नायलांदो आरोना ट्रेन आलि आलि ट्रेन फैगासिनोलै जोंना ट्रेन फैलायबाय नै मालगारि ट्रेन फैगासिनो आरोना दा ट्रेन बिथिंगालाय जों ट्रेन लामायाव दङ नै खारबा ट्रेना थांलायनोसै फाथाफोरा लामा itu nodi ye ki moja jongolot ओरैबायदि जंगल थांनांगोन बाजार खालामनोबो वाव नै दा दै मोनसे बारनिसै जोङो दै बार नागिरदों दा दैबा दै wah टेन्जार बारखागोन इखो या दै आट्रा थाबाय दै हा oh lo di power lo wah टेन्जार ha थाखासो wah wow danger जोंनि आसामनि बायदिनो दं बेयावबो wow wow थाबायनो हायाखै बिथा थाबायनो हायाखै wow आनारस बायदि जि गोदोर wow आनार खाट्रा नैथिंगालाय बारनांगोन दा जोंना आवैरनयै नै बारसिगोन ओइ नै बा अभार ब्रिज टलगेट डेन्जार बारखायो खाट्रा बारखायो बारनि दै फान्थायाबो र' ला दायो जों वाल बारनो नामायदों वाल बारगोन बिथांमोनहा वाल बारगोन दानि उनावसो नै आंबो दायो बारनोसै बिथाङा बारगासिनो मबाइला ला बारदों एथ' गोजौ wow bicara खाट्रा बारदो ayo neng bay deng deh